बेखौ थाबैनो जोंनि माखासे इयुन जोलैनो एबा आथिखालनि जेनेरेशननो फोरमायनायनि मोनसे हाबाफारि लानांगौ। आङो खावलायनो सानदों दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायजोंनो बानेश्वर बसुमतारीनि मुङाव बेवहाय मोनसे बर' माहारिनि मोनसे माहारि बादखौ लानानै बर' नेशनेलिज्मखौ लानानै बर' हारिनि फिउचारखौ लानानै बर' हारिनि आथिखालखौ लानानै बर' हारिनि गासिबो सोरगिदिं जौगानायखौ लानानै मोनसे स्टाडि आरो रिसार्च सेन्टार बानेश्वर बसुमतारीनि मुङाव बेवहाय गायसनजानांगौ आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादानो बाहागो लानांगौ आं बेखौ खावलायदों। आरो बेवहाय जोङो बिटिआर सरकारनिफ्राय 100% मदद खालामगोन। लामान गोनां रायजोफोर गोलाव सम सोमावसारनायनि गेजेरजों फैनानै नैबे समाव राजखान्थियाव बाहागो लाफैनानै सरकार सामलायनोबो खाबु मोननानै माखासे खोथाफ्रा गोसोआव फैदों। दा सोमावसारनाय समनि रियेलाइजेशन साननाय आरो सरकाराव फैनायनि रियेलाइजेशन बेवहाय मोननै डिफारेन्स दङ। दा बै सोमावसारनाय समनि रियेलाइजेशन साननाय हनायखौ सरकाराव दिनै लाबोनांगौनि मोनसे सम फैदों आरो बेनि थाखाय मोनसे मोजां टीम नांगौ। बिनि थाखाय मोनसे टीम नांगौ जाय टीमानोखि बेखौ गुदिनिफ्राय जोबजासिम बोरैहाय थांनांगौ बिनि मोनसे रड मेपखौ बानायनो हायो। जोंनियाव लिडार फैदों आरो थांदों, माखासे मोजां मोजां खोथा बुंदों, लिडार थांनायजों लोगोसे बै खोथाफ्राबो जोबलांदों। दा बिनिखायनो एखम्बा गुदि गैया बिजौ गैया बायदि जानो नागिरो आरो माखासे मानसिफ्रा आन्दायनाय बायदि जानो नागिरो। दा बे आन्दायलाबायनानै बबेबा मोनसे मोजां खामानिखौबो जोङो मालाबा बजबनानै लानो रोङा आरो जि जिनिसा हारिखौ अलखदाव खोख्लैगोन बेफोरबायदि बाथ्राफोरखौबो बजबना लानानै एखम्बा जोङो हारिया गाब्र'नो नागिरो। दा बिनिखायनो नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जागायजेननायनिफ्राय जिखिनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावबोबाय बिथांमोननियाव जे हारिनि फारसे गाबखांनाय, हारिनि फारसे डेडिकेशन, हारिनि फारसे जि मोनसे सिनसियार मोनसे साननाय हनाय एप्रोच दङ बेखौ लानानै बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे एजेन्डामोन बेखौ दिनै तैयार खालामनांगौनि सम मोनसे जादों होननानै आं सानदों। जुद्धनि समाव जेरैबायदि आबाद मावनाय समाव मानसिफ्रा फोथाराव बेस्थ' जायो थिग बेबायदिनो थांनाय समाव जांख्रिथायाव जोङो बिजि जादोंमोन, बयबो बेस्थ' जादोंमोन। दिनै सोमावसारनाया मोनसे जायगायाव थाथ'फैबाय, नाथाय बे सोमावसारनाया जे मालाबा जाफिना जों बेखौ मालाबाबो बुंनो हाया। मानोना डेभेलपमेन्टआ नेभार एन्डिं प्रसेस। मुलुगा जेसेबां जौगालांगोन जोंबो जौगालांबाय थानांगोन आरो बेबायदि समाव जों मालाबाबो प्रेडिक्शन खालामनो हाया गाबोन मा जागोन, समफोर मा जागोन। सोरबा सोरबा जोंखौ दिनै गुसुं समनि थाखाय सरकाराव फैनाय लोगो लोगो गोबां सोंखारिदों, बिथांमोना डिरिल जाबाय, बिथांमोना लाइनाव गैला। नाथाय आं बुजिनो नाजादों जे जोंनि बबेबा मोनसे खामानि मावनाया हारिनि थाखाय खहा जागोन नामा। बिएससि, बिटिसि, बिटिआर एकर्ड जाबाय, बे मोनथाम एकर्डखौबो लानानै आं सम सम फरायनानै एनालाइसिस खालामो बबेयाव मा जाखो, बबेयाव मा थाखो। जोंफोरबायदि हारिया दिनै भारतआव 130 कौटि सुबुं अनजिमानि गेजेराव जोंनि जायगाया बबेयाव, आसामनि 3 कौटि 30 लाख मानसिफोरनि गेजेराव जोंनि जायगाया बबेयाव, बिटिआरनि 32 लाख मानसिनि गेजेराव जोंनि जायगाया बबेयाव, जोंनि सानसुमैफोरनि जायगाया बबेयाव, जोंनि लेखा गोरोंफोरनि जायगाया बबेयाव, जोंनि स्पर्ट्समेन, जोंनि कालचारेल एक्टिभिस्ट, जोंनि गुबुन गुबुन थाखोनि मानसिफोरनि जायगाया बबेयाव, बे खोथाफोरखौ आंबो एनालाइसिस खालामबाय थादों। जोंनि मानसिफोरनि दिनैनि साननाय हनाय, दिनैनि सिनसियारिटियानो इयुनखौ थिग खालामगोन। जोंनि आथिखालनि सोलोंथाइया मा अबस्थायाव दङ, रांखान्थिनि हालोदा बबे जायगायाव दङ, सुबुंफोरनि साननाय हनाया बबे लाइनथिं खारगासिनो दङ, बै खोथाफोरखौ जुदि जों एनालाइसिस खालामनानै जोंनि मोनसे पावार हाउसआव, जोंनि सेन्टाराव जों जुदि थिग खालामनानै लानो हायाब्ला हारि जौगानाया मालाबाबो मोजां लामाजों थांनाय नङा। बर' हारियाव दिनै गोबां लेखा गोरों दंसै, MSW खालामनाय माखासे सेंग्राफोर दंसै, PhD खालामनाय सेंग्रा सिख्लाफोर दंसै। बे गासैखौबो कानेक्टिं द डट्स मोनसे थियरिजों जोङो खामानि मावनांगोन। आं हारसिङै जेबो मावनो होननानै आं सानाखै आरो आङो पार्सनेलि आंनियाव दिनै सरकाराव दङ, सरकारखौ सालायदों होननानै आं हारसिंनि जेबो जिनिसखौनो हारियाव इम्प'ज खालामनो साननाय नङा।
नाथाय आं फोथायो जोंनो माखासे क्रिएटिभ आरो इनोभेटिभ मानसि नांगौ जोंनो माखासे टीम नांगौ जाय टीमानिकि थिंक टेंक बायदि खामानि मावगोन दिनै गासिबो हादोरावनो थिंक टेंक माखासे थायो बबेबा मोनसे इउनिभारसिटिया बबेबा मोनसे इनस्टिट्यूशना बबेबा मोनसे सोरबा सासे लिडारखौ बबेबा मोनसे गभर्नमेन्ट सालायनायाव बियो मदद खालामो नाथाय जोंहा बेबायदि गैयामोन बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोबाव सम जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिया जोंनियाव सोलिदों नाथाय बड' नेशनेलिज्म बर' हारि दानायनि एजेन्डायाव बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ थांनाय गभर्नमेन्टआ बेसेबां कन्फिडेन्सआव लाना सोलिदोंमोन आरो बिथांमोननो बेसेबां स्पेस होदोंमोन आं दा नायोबाथाय खोब सेटिसफेक्टरि नङा होननानै आं सानो गभर्नमेन्टआ बेवहाय गोबां इन्टारफेयार खालामदोंमोन इउनिभारसिटियाव नाथाय इउनिभारसिटिनि जि ब्रेन जि थट्स एन्ड आइडियास जि थिंक टेंक बिथांमोननि जि माखासे इन्टेलेक्चुवेलिटि बैखौसो जों बाहायनो थाखाय माखासे खामानि मावनांगौमोन दा बेखौ मोजाङै मोनसे अर्गेनाइज वेयाव लांनो थाखाय गभर्नमेन्ट जानायनिफ्रायनो आं गोबां नाजादों CIT-जों जोंहा गोबां खामानि जायो नाथाय CIT-जों थांनाय समनि गभर्नमेन्टनि सोमोन्दोआ जास्ट कनस्ट्राक्सन माबा माबि लुनाय मानाय बेल'मोन सोमोन्दोआ बे CIT-आ जे माखासे जोंनो रिसर्स होनो हायो रिसर्सफुल मानसि बानायनो हायो जोंनि हिउमेन रिसर्स डेभेलप खालामनो हायो बे लाइनथिं बिथांमोना नायाखैमोन दा बेवहाय आं हाबनानै नुबाय जे थांनाय समाव बिनि साख्रि बाख्रि होनाय बिनि गासैबो खामानिया गन्डगल जाजोब्बाय जोङो जे बिनानै लाबोदोंमोन जोंनि जेबोआनो गैया बेवहाय जोंनि जेबोआनो सोलिया इभेन बड'लेण्ड गभर्नमेन्टखौनो बिनिफ्राय आउट खालामनो थाखाय मोनसे कनस्पिरेसि जाबाय थादोंमोन गेजेराव आङो हम मिनिस्ट्रिनो लाइजाम लिरनानै मानानै नै दाख्लै बावै CIT ससाइटिनि आंखौ बिथांमोना चेयारमेन बानायबाय दा बेखौ एसे ट्रेकआव लांनो थाखाय आं नाजागासिनो दङ बेवहाय डाइरेक्टर मोजां गैयामोन दायो डाइरेक्टर मोजां फैबाय आरो बिथांजों रायलायदों जे इन्डियानि टप खालामनो हायाबाबो 4-5 पजिशनाव CIT-खौ लाबोनांगौ इउनिभार्सिटि अथ'रिटिजों आं रायलायदों इन्डियानि गेजेराव टप जानो हायाबाबो कमसे कम 10-15 बबेबा मोनसे पजिशनाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ जों लाबोनांगोन दिनैनि समाव माखासे जोंहा खामानि मावनांगौ दङ फारसेथिं हारि नाङैनो बर' सासे इन्डिभिजुवेल बर' मानसिनि साननाय हनाय मावनाय दांनाय बिनि अबस्था बिनि सायाव रिसार्च जानांगोन गुबुन मोनसे ससाइटि एज ए होल मोनसे रिसार्च जानांगोन मानोना नैबे समा साइन्टिफिक जुग साइन्सनि जुग बिगियाननि जुग आरो बेवहाय जोंनि मेन्टेल फिटनेस फिजिकेल फिटनेस इक'नमिक फिटनेस गासैनिबो सायावसो डिपेन्ड खालामगोन जे जोंनि हारिया मुलुगाव थांना थानो हागोन ना हाया अन्थाइया जेसेबां गिदिरबाबो बेखौ रावबो नायसना नाथाय हिराया जुदि फिसाबाबो बेखौ बयबो नोजोर होयो जोङो जानो हायो मुलुगाव 700 कोटि मानसिनि गेजेराव सिबिं गरसे बायदि भारताव 130 कोटि मानसिनि गेजेराव जों सिबिं गरसे बायदि जानो हायो नाथाय बे सिबिं गरसेयानो जुदि मोजां क्वालिटिनि जानो हायोब्ला बेखौनो मानसिफ्रा जोलैनि थाखाय नागिरगोन दा बे बिथिंजों जुदि जोंनि सोलोंथाइखौ लांनो हायोब्ला जोंनि साननाय हनायफोरखौ सोलायनो हायोब्ला बेयो जोबोद मोजां जागोन माखासे लाइमोनफ्रा सिलाय हमबाय गोबाव सम सिलाय हमनाय समाव हारिनि थाखाय दावहा नांबाय हारिनि माबा मोनसे मोननांगौ होननानै बिथांमोना जुजिबाय सिलाय हमखांनायनि उनाव मा खालामगोन बे एजेन्डाया गैयामोन गाबोन समफोर सिलाय हमखांगोन मेन स्ट्रिमाव फैगोन सिलाय गथायना न'आव फैगोन बिनि उनाव मा खालामगोन बे एजेन्डाया गैयामोन जायनि थाखाय दिनै BLT-नि माखासे सेंग्राया जौगाग्ला जाना थानांबाय सोरबा बुंबा गाज्रि मोनगोन सरकारा 17 बोसोर सोलिबाय किन्तु सोरबा BLT-नि मानसिफ्रा किडनि फेल जानानै मा जानानै थैनो गोनां जादों ट्रिटमेन्ट लानांदों माखासे खस्थ' मोननांबाय NDP-नि सोमावसारनायाव मोनसे आलादा नखर आलादा हारिजों सभारेन कान्ट्रि बिनि खोथा रायलायनाय जादोंमोन बिनि उनाव आलादा रायजोनि खोथा फैबाय बिनि उनाव मोनसे एकर्डआव फैबाय माखासे लिडारफ्रा साननो हाबाय जे जोङो मोनसे लामाजों थाङाबा सोमावसारनायाथ' मोनसे पार्ट नाथाय हारि दानायनि जि एजेन्डा बेवहाय जोंहा कुनु कन्ट्रिबिउसन थानाय नङा दा बे राइट थिंकिं मानसिफ्रा फैनानै एकर्ड खालामफैबाय माखासे मानसिफ्रा बुजियाखिसै मानो सिलाय लादोंमोन सिलाय लाखांना मा खालामगोन जोंनि एजेन्डाया मा बेखौ बुजियाखिसै दा बै मानसिफ्रा दिनै ससियेल मिडियायाव ओरैबायदि उल्टां फाल्टां खोथा बुङो गावसिनि लिडारफोरखौबो रायो मालायफोरखौबो रायो आरो ओरैबायदि आचरण देखायबाय
जे सोरबासो बिथांमोनखौ होना हमनानै आन्दलनाव थिनहरदोंमोन सासे रिभलुसनारिया जे रिभलुसनारि स्पिरिटखौ जोङो बुजिनो हानांगोन दा बेनिखायनो नैबे समाव हारिया आन्दायनाय बायदि जानो नाङा राजनितिया फैगोन आरो थांगोन बेयो खुनु पार्मानेन्ट नङा दिनै जों फैदों गाबोन जों बहाबा थांगोन जोंनिख्रुइ मोजां मानसि फैयोबा जों लामाखौ हगारनाबो होनांगोन नाथाय खोथाया जाहैबाय हारिया बबेजों थांनो सानदों जोङो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ कर्नार खालामनानै दोनदोंमोन बर' थुनलाइ आफादनि जि एजेन्डाफोर नो डाउट मोनसे लाइनाव रेसपेक्ट खालामनाय बायदि देखायो खिन्थु बास्तबाव जेबो गैयामोन दा दिनै बेफोरनो फैनानै नैबे समाव जथेस्थ जेंना जाफैदों बर' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेटखौ मोनसे समाव सेल खालामहैदोंमोन नाथाय एबसुआ बेखौ गोब्राब हमथाबना लाना फैनानै दिनै डाइरेक्टरेट जानो गोनां जाबाय दाबो आसाम सरकारनि गोबां अफिसारफोरनि माइन्डसेटआ सोलायाखै डाइरेक्टरेटआव डाइरेक्टर सासे होबाय बिथांनो गारि होआखै अफिस होआखै मोनसे अफिस होबाय अफिसनि साइनबोर्डखौ बोखारना गारबाय बिनि थाखाय एबसुआ खोथा बुंनांबाय गारि होआखै आंनो बुंनाय लोगो लोगो आङो बड'लेण्डनिफ्रायनो गारि हरदों जोंनि गारिखौनो सालाय डाइरेक्टरा मोजां सोलिनांगोन दा मोनसे खामानिखौ जों मावनो थाखाय हारियाव दिनै जोङो आन्दायनाय बायदि जायोबा जानाय नङा आरो रेस्ट लानायनि सम नङा जिरायनायनि सम नङा जोङो सानना लानो नाङा जे आन्दलन गैला मा गैला दा जिरायनोसै आराम थानोसै नैबेनो बेस्ट सम हारिनि खामानि मावनो थाखाय बै समाव पुलिस मिलिटारिमोन गाज्रि थासारिमोन गोबां बायदिसिना जालांबाय जेंनाफोर दा बेफोरखौ दिनै जोबनाय लोगो लोगोनो जोङो खामानि मावनायनि सम जाबाय माखासे मानसिफ्रा जेलाव दङ सोरबा सान्दों जेलाव थानायफोरखौ लानानै जों सिन्था खालामाखै जेलाव थानायफोरखौ बर'नो थाखाय रन्जन दैमारिनिफ्राय लानानै गासैखौबो बर'नो थाखाय जों नाजागासिनो दङ नाथाय आयेनखौ सोरबा सुइच सेरनानै सोलायनो हायो नामा देशआवथ' ल अफ दा लेन्ड होननाय मोनसे दङ नाथाय बिनि गेजेरजोंनो लामा बरनबाय थादों सानैसो मानसिया बेखौनो माने क्रेडिट लानो नागिरनानै माबा मोनसे मिथियोबा माबा माबि उल्टां फाल्टां बुंनानै जिनिसखौनो गन्डगल लगायजोबनानै होयो दा बेफोरसो जेंना जादों बिटिसि एकर्डआव जिफोर थालांबाय बिटिआर एकर्डआव माखासे क्लज सोनाय जाबाय दा बेजों मोनसे समनि लिडारफोरनि थांखिया संकष्ट सदियामोन आलादा रायजो सोरजिनाया बियो फैयै सेबनायनिफ्राय सेबबोबाय दा बेखौनो जोङो थिग खालामबाय ओइबारनि सोमावसारनायावबो आलादा रायजोआ जालाब्ला खमसे खम सिमाया बारायनानै थाथोंसै खायदा कौशल खालामनानै माने खमसे खम गहपुरसिम जानांगौ सिमुलुगुरिसिम जानांगौ होननानै मोनसे जोङो पलिसि लाबाय दा बे खामानिखौ मावनो थाखाय मोनसे मोननै गामि खोलाहा हगारनानै होनांगोन जायफोर अलरेडि बाब्राबाय थाखादों जोंजों थाया होननानै आरो जोंनोबो बिसोरखौ नाङा बिसोरनि साइडआव बबेबा गामिखौ नाङा फाङा सोनानै लादों बेजोंनो बिथांमोननि सुबुं अनजिमाया बारा जादों दा बेखौ दानना हरनांगौ होननानै आरो माखासेखौ सोनांगौ सानजा होननानै मोनसे पलिसि लानाय जाबाय बेखौ ओरैबायदि दल दामबाय सुथुर हान्जाखौ फोजाजोब्बाय दायो फोजाजोब्बाय बेजों मा लाब जागोन जोंहा हारिया सोरबा सासेया माबा मोनसे मावोबा बेखौ सोंखारिथारनांगोन होननायथ' जेबो गैया मोजां जायोबा बेखौ एक्सेप्टबो खालामनांगोन दा दिनैनि समाव बे साफा सानै मानसिया सानदों नामा बिटिआर एकर्डखौ केस होबानो बिथाङा माबा मोनसे जाहैगोन मा लाब मोनगोन बिटिआर एकर्डखौ केस होनानै देरहानाय नङा जेरैबायदि बिटिसिआव गामि दानख'नांगौखौ केस होदोंमोन बेसेबांबा बुरजा केस रावबो देरहायाखै बिटिआर एकर्डखौ गभर्नमेन्टआ खालामदों बेखौ डिफेन्सिभखौ गभर्नमेन्टआ होगोन जोंहा बेवहाय जेबो खरसा नांगौ गैया नाथाय जोंनि जि सिन्ताधारा बेवहायसो मानो गुन्दुगुला नांबाय थायो जि खामानिया हारिनि थाखाय मावदों आयारामानो माव गयारामानो माव बेखौ जों एक्सेप्ट खालामनांगोन सारेनाखौनो मोन आथानाखौनो मोन एक्सेप्ट खालामनांगोन मानोना जों 100 टाका टार्गेट खालामनानै मालाबाबो मोनबावाखै सारेना आथाना लायैसो बे अबस्थायाव सफैदों दा नंखायनो दिनै जि मोनसे कनफिउजन ससियेल मिडियायाव माखासे मानसिफ्रा क्रिएट खालामदों बियो खिन्थु हारिनि थाखाय नस्थ'सो जागोन आरो बिथांमोना मायबा क्रिएटिभिटी दङ नामा ओरैबायदि मानसिफ्रा बुंनानै होयो जे माबा माबि खोथाफोरखौ खिन्थु गावनि जिबनखौ नाय गावहाबो कोनो क्रिएटिभिटी गैया ओंखायनो बुंदों आसि मोनसे सोरखौबा थुयोबा मोनथाम आसिया गावखौनो थुयो होननानै बे बाथ्राफोरखौ जोङो मिथिनांगोन दिनै जिखिनि स्कुल दङ अबस्थाया मोजां नङा 11,000 क्लासरुम नांगौ बोरैहाय लुगोन बे 11,000 क्लासरुमखौ
6000 अंगनबादि सेन्टार नांगौ हायर सेकेन्डारि साइन्स गोबां नांगौ कलेज साइन्स नांगौ गोबां खामानि मावनांगौ दङ जोंहा बे खामानिफोरखौ जों बोरैहाय मावगोन दा बेनि थाखाय जोङो खौसे आवगायलांनांगोन राजखान्थिया सुइच सेरना होबानो मावनाय बुस्थु नङा बेवहाय इक'नमिक इनभल्भमेन्ट फैगोन आरो थांनाय 17 बोसोराव जेसेबां फैसा फैदों आं दिनै गभर्नमेन्टआव जिरायनानै नुदों कमसे कम 700-800 कोटि थाखाखौ खुन्दुं कम्बल साप्लाय होना जालांदों सिगांनि गभर्नमेन्टआ दा बै थाखाफोरखौ जुदि स्कुल लुनाय मोनब्ला गंसे एलपि स्कुल लुनो थाखाय 10 लाखनिफ्राय 12 लाख थाखाल' नांगौ आं गावनो लुनानै नायबाय बेस्ट स्कुल जायो गंसे हाई स्कुल लुनो थाखाय 30-35 लाख थाखा नांगौ बेजोंनो गोबां मोजां स्कुल लुनो हायो नाथाय बेफोर खामानिखौ जि जाथिनि थाखाय नांगौ बेखौ मावनाय जायाखिसै दिनै बेसेबांबा गेदेमा सुबुंफोर अस्ताद गामिनि बिथांनि न'खरनि अबस्थाया गाज्रि बिथांबायदि गोबां मानसिफोर दङ जायफोर हारिनि थाखाय बिहोमा होबाय बिथांमोननि रावखौबो दिनै मोजाङै नायलांनाय जायाखिसै दा बेफोर खामानिफोरखौ जोंहा मावनांगोन दा नंखायनो रायजोफोर गोबां हाबा मावनांगौ दङ रावबो आन्दायनो नाङा आरो जि मोनसे एजेन्डाखौ लानानै जों सोमावसारदोंमोन बिखा बिखायाव जोंनियाव हाबनानै दङ गारि गाखोनायाव दाबो बे मेथाइखौनो खोनासङो जिखौ सोमावसारनायाव खोनासंदोंमोन दिनैबो खोनासङो आरो आंनि गोसोआ दिनैबो 100% क्लियार गाबोन जुदि बुजिबायबा माबा मोनसे जानाय नङा लोगो लोगो राजा लामायाव थांनो बारा सम लानाय नङा आरो आल्टिमेट गोलखौ जोङो एचिभ खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दङ दा बेनिखायनो नैबे समाव मोनसे सम मोननायावनो जोंनि बाकी खामानिखौ जों मोजां मावनांगोन स्पर्ट कालचार एजुकेशन इक'नमि हेल्थ गासैखौबो मोजां खालामना लानो हायोब्ला बाकी जिनिसा जोबोद गोरलै जाहैगोन नागालेण्डनि एकर्डआ दाबो जायाखै जागोन ना जाया बिराद आनसार्टेन गिदिर गिदिर अफिसारफोर हरदो पलिटिशियान हरदो नागालेण्ड एकर्ड खालामनो हायाखै जोंनिखौ सान अलरेडि मोनथाम जाबायमोन आरो दासिम थानायमोनबा आरो बेसेबां गेलेबावगौमोन सोरबा सोरबा मुभमेन्टफोरखौ फिनिश खालामनायनि थाखायबो नाङो नाथाय जोङो फिनिश खालामनायनि थाखाय नङा बेखौ मोनसे अनारेबल मोनसे सलुसन खालामनायनि थाखायसो जों नांदोंमोन दा मानगोनां रायजोफोर बानेश्वर बसुमतारी बिथां बायदि सुबुंफ्रा हारियाव माला जोनोम मोनफिनगोन जों बेखौ बुंनो हाया नाथाय बिथांमोना जोनोमनि समाव जिखिनि मेसेजखौ होलांबाय थैना थांनायनि उनाव जिखिनि मेसेजखौ होलांबाय बेखौ लानानैनो हारिया दावगालांनांगोन जोंहा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय गैला गोबां दैदेनगिरिफ्रा जोंनि गेजेरनिफ्राय गैला नाथाय बिथांमोना जे हारिनि थाखाय माखासे बिहोमा होलांबाय बै सुबुंफोरनि बिहोमाखौ लानानै जों लामा हान्थिनांगोन गोबां दिनै प्राइभेट बर' मिडियाम स्कुलफोर फैबाय UN एकाडेमि बाथौ मिशन बायदिसिना बेजों लोगोसे गभर्नमेन्ट स्कुलफोरबो दङ जिखिनि फरायसालि दङ बेवहाय जाहाथे साफ्रोमबो गोग्गो सोलोंथाइ मोनो बिनि थाखाय हाबा मावनांगोन गोदानै मोनसे थासारि फैदों ड्राग्स जानाय बिराद लाइमोनफ्रा ड्राग्स जानो हमदों बेफोरो हारिनि थाखाय बिराद गिदिर गिदिर मोनसे बेराम दा बेफोरनिफ्राय जोंनि लाइमोनफोरखौ बासायनांगोन ससियेल मिडियानि माखासे ट्रेपआव गोलैदों बिनिफ्राय जोंनि लाइमोनफोरखौ बासायनांगोन दा नंखायनो हारि हिसाबैनो बोरैहाय जों दावगालांगोन मुलुगनि गुबुन गुबुन हारिया बोरै दावगालांदों जों बोरै दावगालांगोन बिनि एजेन्डाखौ दिनै जों क्लियार खालामनांगोन सोमावसारनाय समाव गाबोन जागोन समफोर जागोन सोमावसारनाया जोबोबा जोङो मावगोन सोमावसारनाया जोबोबा जों सानगोन होननानै फैबाय थाबाय जोङो नाथाय दिनै सोमावसारनाया गैथ'ला नोंनि आखायाव मा एजेन्डा दङ मालायखौ बयबो बुंनो हायो ड्रयिं रुम डिसकासनखौ बयबो खालामनो हायो एनालाइसिसखौ खालामनो हायो आनटिल एन्ड आनलेस नोंनि आखायाव एजेन्डाया जुदि गैयाब्ला नों जेबो मावनो हानाय नङा दा नंखायनो नों एजेन्डाखौ लानांगोन हारिनि खामानि मावनो थाखाय दिनै जोंनि ओरैबायदि बदनाम जानानै दङ बड'लेण्डआव फैनो होनबानो दाबो गुबुन जायगानि मानसिफ्रा 10 बार सानो बेवहाय हिंसा भायलेन्स माबा माबि दा बेफोरखौ खोमोरनो थाखाय नैबे 14 नभेम्बरजों लोब्बा लानानै 100 लेंगुवेजेस पोएट्री मिट होननाय मोनसे प्रग्राम लादों जोङो बेवहाय CIT दङ बड'लेण्ड इउनिभार्सिटि दङ बर' थुनलाइ आफादखौबो लादों आरो बर' फरायसा आफादखौ लादों BTR गभर्नमेन्टआ जास्ट जों स्पन्सरल' खालामदों इन्डियानि खमसे खम 100टा गुबुन गुबुन भाषानि लिरगिरिफ्रा बेवहाय फैगोन आरो गुबुन बाहेरा मुलुगनि खन्थाइगिरिफ्राबो अनलाइन खन्थाइ आवरायगोन जाहाथे जोंनि लासैनो परिबेसा फैफिनो सिक्स सिडिउलफोरखौ लाजोबनानै लिडारशिप प्रग्राम लानो नागिरदों जोङो
मोनसे थासारि लाबोनांगोन बड'लेण्डआव बयबो फैनो हानाय थांनो हानायनि बेजों माखासे जोङो थासारि दानो नागिरदों बेजों लोगोसे सिक्स शिड्युलफोरनि फुटबल लिग मोनसे बानायनो नागिरदों गोबां प्रग्रामफोर जोङो लादों नेशनेल इन्टारनेशनेल अर्गेनाइजेशनफोरजों जगाजग खालामदों UNDP आ फैनानै जोंनियाव दायो अफिस लानो नागिरदों UNICEF आ फैनानै खामानि मावनो नागिरदों गोबां एजेन्सिसफोरजों जों लिंक खालामनानै जाहाथे बोसोरसे बोसोरनैनि गेजेरावनो बड'लेण्डनि थासारिया सोलायो बेबायदि माखासे बाथ्राखौ साननाय जादों स्कुल अफ ससियेल साइन्सेस जों बानायनो नागिरदों वर्ल्डनि मोनसे बेस्ट इउनिभार्सिटि प्राइभेट बानायनो हायो नामा बेखौ जों बानायनो नागिरदों गोबां इन्डास्ट्रिफोरखौ लाइन लादों इन्डास्ट्रिफोरखौ लाबोनानै जोंनि जायगायाव प्रडाक्सन खालामोबा इमप्लयमेन्टखौ मोनगोन बै खुन्दुं कम्बल साप्लाइखौ बन्द खालामनाय लोगो लोगोनो जोंनियाव गोबां फैसा दायो जोंनियाव दङ गोबां फैसा माने दाहारबो दङ फैसाबो दङ एफा एनै दा बेजों जोङो अमा फिसिनाय दाउ फिसिनाय रांखान्थिखौ जौगाहोनाय हेन्डलुम सेक्टराव गोबां खामानि मावनो हायो नाथाय दिनै गारसोनानै दोननाय जादों दा गेरेमसा बर' हारि दानायनि जि एजेन्डा बियो बानेश्वर बसुमतारीनि जा कनकेश्वर नार्जारीनि जा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा जोंनि थांनाय समनि गेदेमाफ्रा जिखिनि बाथ्राफोरखौ बुंलांदोंमोन सानदोंमोन बेखौ मोगथां महर होनायनि सम जाबाय दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मोनसेल' आफाद हारिनि थाखाय गोबाव सम हारिनि गासैबो बाथ्राफोरखौ रिक्स लाबोबाय आरो नैबे समाव मिरु एबसुजों लोगोसे जोंनि जिल्ला दखरा जिखिनि एबसुनि बिबानगिरिफोर दङ आङो दिनै खावलायलांनो सानदों जे जोंनि जि सेल्फलेस हारिनि थाखाय जि मोनसे भलेन्टारिलि सार्भिस बेखौ कन्टिनिउ खालामनांगौ आरो हारियाव मोनसे ग्रिपखौ लानानै हारिनि सासेबो फरायसाफ्रा लाइमोनफ्रा जाहाथे गाज्रि थासारियाव गोग्लैनो हाया बिनि थाखाय गोख्रों नोजोर होनानै खामानि मावनो थाखाय आं खावलायबाय फिन खेबसेबाव बेवहाय नुजाफैनाय गासैबो गेदेमानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावबाय आरो जोंहा मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि जिउ सोलेरनि खाथियाव फिन आरज गाबबाय बिथांनि न'खरनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों दुलाराय बर'